Hello everybody, नोंथांमोनखौ आंनि बे दिनै गुबुन मोनसे भिडिअ फिन बराय हरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे टपिक लानानै फैदों। मानो होननानै बुङोब्ला आं दासान्दिथ' बांसिनानो ब्लग भिडिअ बानायगासिनो दङमोन। रेस्टुरेन्टफोरनि सायाव आं एक्सप्लर खालामगासिनो दङमोन। जेसेबां हायो आं जेसेबां भिडिअ सोदों आंनि बे चेनेलाव। नाथाय आं दिनैनि जेहेतु बानायनो गोनां भिडिअ आं बेनि सायाव बानाया, गुबुन मोनसे टपिकनि सायाव बानायगोन होननानै सानदों। नोंथांमोना एसे गोसो होनानै खोनासङोब्लाथाय बुजिनो हागोन जे आं मानि बागै बुंनो थांगासिनो दङ। दा बाथ्राया जाबाय नोंथांमोनखौ आं एसेबां सम लायाबालासिनो आं थोंजोङैनो बुंगोन जिहेतु जोंनि बर' समाजाव दा जेरैबायदि सोलिगासिनो दङ। मानो होननानै बुङोब्ला नों जेब्लानो मबाइल नायो अब्लानो नुयो खालि जोंनि बर' समाजाव हाबा जानाय मानसिफ्रा सोरजोंबा खारनाय बेफोरबायदि सोलिगासिनो दङ, जाय एकदम माने गाज्रि। दा बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला जोंनि समाजाव बेफोरबायदि जाथाया जुदि सोलिबाय थायोब्ला जिहेतु इयुन जेनेरेसननि थाखाय बिराद माने गाज्रि मोनसे मेसेज थांगासिनो दङ। बेनिखायनो बे मेसेजखौ जों बन्द' खालामनांगौ। मिन्स बेफोरबायदि जिहेतु जाथाया सोलिगासिनो दङ जों बिनि सायाव मोनसे गोख्रों एक्सन लानांगोन, नङाब्लाथाय माने बांसिन जोंनि समाजा माने गाज्रि लामाजों थांगासिनो दङ होननानै जों बुंनो हायो आरो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु नाय बांसिन जोंनि समाजाव नुगासिनो दङ माने जाय मानसिया अलरेडि मेरिडखा, जाय मानसिया अलरेडि हाबा जाखानायखा, बे मानसिया आरो गुबुन फिसा फिसौ थाखानाय बिमा एबा बिफाफ्रानो जुदि गुबुन मानसिजों बिदि लानानै खारलायोब्लाथाय नाय बेसेबां माने बै गथ'फोरनि लाइफआव माने बेसेबां खोमसि नुहुरो इयुनाव। दा बेफोरबायदि जाथाया जानाङा आरो बिराद असुबिदा, जानाङा, बहुद गाज्रि। नोंथांमोना गावनो गाव बुजिनांगौ, एसे साननांगौ, नङा होमबा? माने जाहोना मा? आं बेखौसो नोंथांमोनाव सोंनो लुबैयो जे जाय बिथांमोना बेफोरबायदि डिसिजनखौ लागासिनो दङ, सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय, बा सोरबा अलरेडि हाबा जाखानाय हौवाया सोरबा गुबुन हिन्जावखौ लानानै खारनाय, माने मा प्रब्लेमा मा? आंना बेसो सोंथिया, माने प्रब्लेमा मा एक्चुअलि? बे जिनिसखौ नोंथांमोना एसे बुजि मा दरकार, माने जेनेबा नङा होमबा? मा दरकार गुबुननि हिन्जावखौ मानो नोजोर होगासिनो दङ? थानो हो, बा हिन्जावाबो आरो गुबुन मानसिखौ मानो नोजोर होगासिनो दङ, नङा होमबा? अलरेडि नोंथाङा फिसा फिसौ दंखायो, अलरेडि नोंहा फिसाय दंखायो, आरो अलरेडि बै मानसियाबो बिसि दंखायो बा फिसा फिसौ दंखायो। दा बेफोरबायदि मानसियाबो जुदि गुबुननि बिसि एबा गुबुननि फिसायफोरखौ जुदि नोजोर होनानै बेजों खारोबा बिराद गाज्रि मिन्स गाज्रि आरो। एक्चुअलि माने बेफोरबायदि खालामनायनि आन्दोआव मा दं आं बेखौनो बुजिनानै मोनाखै, नङा होमबा? जोंनि समाजाव बांसिन नुनो मोनगासिनो दङ। गुबुन हारियाव सोलि आं बेखौ बुंनो थाङा। आरो मानो होननानै बुङोब्ला गुबुन हारिनि सायाव जुदि जों गावनि हारिखौ एसे रुजुयोब्लाथाय जों उन थाखोआवनो मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला पलिटिसियानफ्रा माबा मोनसे जौगानायनि बागै बुंनो हागौ, आं बेफोरखौ बुङाखै स्पेसियेलि। नाथाय जोंनि समाजाव जे ओरैबायदि जाथाया माने एकदम सानफ्रोमबो सोलिगासिनो दङ, आं बिनि सायाव बिराद माने दुखु फोरमायनाय थादों आरो गाज्रि मोननाय थादों। मानो होननानै बुङोब्ला जायहा अलरेडि फिसा फिसौ दङ, खिन्थु बुंनायनि ओंथिया बे नङा जे जायहा फिसा फिसौ गैया बे खारनांगौ, आं बे ओंथिजों बुङाखै। जे अलरेडि जायहा हाबा जादों बे मानसिया बेफोरबायदि खालामनाङा होननानै आं बेखौसो लुबैदों। जुदि माबा मोनसे प्रब्लेम दं, प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजानांगोन। आरो जों साफ्रोमबो सुबुं माहारिनि जिउआव प्रब्लेमा थाखायो। प्रब्लेम गैयै मानसियानो गैया खोमा होननानै आं सानो। मिन्स गैया, माबा नङा माबा मोनसे प्रब्लेम थाखायो जिउआव। मा प्रब्लेम आंथ' बुजिया। जायफोरा खारदों, गुबुन हिन्जावखौ लाना खारदों, गुबुन हौवाखौ लाना खारदों, बिसोरनि प्रब्लेमा मा, खिन्थु बिसोरनि प्रब्लेमखौ आं एसेबो बुजिनो लुबैया आरो बुजिनो नाजाया। मानो होननानै बुङोब्ला मा प्रब्लेम थाथ'थ' बिसोरनियालाय? मा प्रब्लेम जाथ'थ' बिसोरनिया जेनेबा जिहेतु गुबुननि हिन्जावखौ लाना खारनाय प्रब्लेमा? जायफोरा फिसा फिसौ थाखानाय आइजोआ जुदि खारोब्ला बिसोरनि प्रब्लेमा मा जाथावना? बिसोरथ' मेन्टेलि क्रेकसो होननानै बुंगोन, नङा होमबा? दा बेनिखायनो बेफोरबायदि जिहेतु बानायबाय थानाय जोंनि समाजाव सोलिबाय थानाय आखुआ बिराद गाज्रि। बे मोनसे माने एकदम फेसनसो जाना फैबाय जोंनि माबायाव समाजाव। जिहेतु जोंनि बे जिहेतु सोलिबाय थानाय जाथाया मोनसे फेसन जानानै फैबाय आरो एकदम माने नाबां जाबां खारलाबायबाय थानाय। जेसेबांनो माने मबाइल सालायो ससियेल मिडियायाव माने जोंनिखौ बांसिन नुनो मोनो। आं बिराद रागा मिन्स रागा जोंथावथाव, एसे लाजिथावनाबो। बेफोरबायदि जाथायखौ जानाङा होननानै जों सानो, नाथाय बांसिन जायो जोंनि समाजावनो बांसिन नुयो नालाय, बेनिखायनो एसे दुखु फोरमायनाय थायो आरो। ओमफ्राय मोनसे खोथा, बेथ' थिगानो दे। आरो गुबुन मोनसे रावखौबो बुंनो लुबैयो आं जे जिहेतु दानि जुगनि मानसि बहुत स्टेन्डार्ड बुङो जे लिभ इन रिलेसनशिप। बुजिखायो लिभ इन रिलेसनशिपआ मा बुस्थु, नङा होमबा? दा बै बुस्थुआबो जोंनि समाजाव सोलिनाङा, आंनिबा मोजां नङा बेबो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु बिथांमोना बेफोरबायदि आखु देखायबाय थायोब्ला जिहेतु दा फरायबाय थानाय जिहेतु फरायफुनाय स्टुडेन्टस, बिसोरनि लाइफआव माने गाज्रि मोनसे इफेक्ट गोलैहोयो होननानै आं सानो जिहेतु लिभ इन रिलेसनशिपआ, नङा होमबा? दा बेनिखायनो बेफोरबायदि आखुखौ गारनाया मोजां। इसिबां स्टेन्डार्ड लेभेलाव थिगानो, लेभेलखौ साननांगौ, स्टेन्डार्ड जानांगौ, लाइफ स्टाइलखौ सोलायनांगौ, बे इट्स अके, नो प्रब्लेम। आइ एम नट गोइं टु से अबाउट दिस, अके? खिन्थु मा, जिहेतु बांद्रायो
जोंनि समाजाव बुजिखायो दा आरो जितु मबाइल बे जिनिसाबो मा बुजिखायो नङा होमबा जे मबाइला जुदि बाहायनो रोंब्लाथाय बिराद मोजां आरो जुदि बाहायनो रोंब्लाथाय बहुत गाज्रि मानसिनि पुरा लाइफखौनो सेरखाय बेरखाय खालामजोबनो हायो दा बेनिखायनो टाइम टेबल माने जेबो मिथि जालाङो मानसि बेनिखायनो जेब्ला जों माने माबा मोनसे नायो ससियेल मिडियायाव अब्लाथाय माने मोजां मेसेजखौ फैजानो लुबैयो बा माबा मोनसे गुबुन मटिभेशनेल भिडिअ बा जायखौ जों माने नायनानै एसे इन्सपायार्ड जायो थिग बेफोरबायदि जिनिसखौ नुनांगौ आरो देट मिन्स बिदि भिडिअखौ नायबाथाय जोंनि सुबुं समाजा माने जौगाखांनो हागोन थिग आंनि बे साननाय खिन्थु माने नाङा फाङा जाय अलरेडि हाबा जाखानाय बेफोरबायदि मानसियानो जुदि मेन्टेलि क्रेक जायफोरा माने एकदम माने मा बुंगोन आरो रागा बिराद जोङो खिन्थु नङा होमबा दामनोबो लुबैयो मिन्स दामनोबो नांगौ नङा होमबा दा बेफोरबायदि खालामबा मा जायो बहुत माने बहुत गाज्रि ना जितु दा जोंनि फरायफुनाय स्टुडेन्टसफोरनि थाखाय बिराद मोनसे गाज्रि इफेक्ट गोग्लैयो आरो बिदिया बिराद गाज्रि मोनसे गोहोम गोग्लैयो आरो गोग्लैगासिनो दङ दा बेनिखायनो बेफोरबायदि आखुखौ गारनांगौ खिन्थु आं सोरबा मोनसे आफादनि सायाव थांखिनानै बुङाखै जे बिथांमोना बेखौ नायनांगौ नोजोर होनांगौ मिन्स वाट आं बिसोरखौ बुंनो थाङा मानो होननानै बिथांमोनाथ' मावगासिनो दङ जिहेतु जाय बिथांमोना जेसेबांखौ हायो बेसेबां गावनि अबजारभेसन लाखिनो नाजागासिनो दङ खिन्थु जाय बिथांमोनाबो जे बेफोरबायदि डिसिसनखौ लागासिनो दङ बिथांमोनाबोथ' गावनि एसे साननायखौ सोलायनो हायोना नङा होमबा बिथांमोनाथ' सोलायनांगौ खालि सोरबा मोनसे आफादखौल' थांखिनानै बुंगोन जे बिथांमोना एसे नोजोर होनांगौ दा बिथांमोना मा मावदों मा मावा आइ एम नट गोइं टु से अबाउट दस पिपल दैट व्हाट दे आर डुइं लेट देम डु दैट व्हाट दे आर डुइं नाथाय रेसपन्सिबिलिटिया नोंहाबो दं नों गावनि फेमिलिनि बागै साननांगौ गावनि जितु फिसा फिसौनि बागै साननांगौ नाङा फाङा फाल्तु आखुखौ गारनांगौ बेफोरबादिया गाज्रि होननानै मिथिखायो नोंथाङाबो बेखौ गाज्रि होनना अलरेडि नोंथाङा मिथिखायो अब्लाबो नोंथाङा गावनि गोसोखौ हमथानो हायाखै द्याट्स अ प्रब्लेम आरो नों गावनो बेखौ नों सोलायाब्लाथाय गुबुन रावबो सोलायनो हाया स' द्याट्स वाइ आइ एम टकिं टु इउ अनलि द्याट यु आर द वान द्याट हु केन चेन्ज युर लाइफ एन्ड हु केन चेन्ज युर थिंकिं द्याट्स अ थिं द्याट वाट आइ एम ट्राइं टु स्पिक इन फ्रन्ट अफ यु स' द्याट्स वाइ प्लिज एसे सिरियास जा बेफोरबायदि आखुखौ गार आं बांद्रायबो रोङा दे खिन्थु आं जेसेबां माने दा जितु भिडिअखौ नायनानै जेसेबां आं माने गाज्रि मोनदों आरो रागा जोंदों एसे बोराबदों बांसिन जोंनि ससाइटियाव नुयोबा मानो रागा जोङा जानो दा एक नम्बर फाल्तु बिब्दि आखुआ एक नम्बर फाल्तु होननानै बुङो आरो नाङा फाङा लिभ इन रिलेसनशिपआव थानाया बिसोरथ' दुनियानि हारामखोर होनना बुङो बिसोरखौ सां स्टेन्डार्ड लेभेलाव देखाय आं सोरनि सायाव बुंदों नोंथांमोना बुजिदोंबो जानो हागौ बुजियाबो जानो हागौ बिथांमोना माने मा प्रुफ खालामनो नागिरदों जेनेबा थिग दं लाइफस्टाइल सोलाय नो प्रब्लेम थायो था खिन्थु बे लिभ इन रिलेसनशिपखौ जे पुरा ससाइटियाव ससियेल मिडियानि गेजेराव अपेन देखायनांगौ माबानांगौ नङा होमबा बे जोंनि ससाइटियाव सोलिया अके बे जोंनि ससाइटियाव सोलिया नों मा खालामो मा मायो अके जों बिनि बागै जे बुंनो थाङा इट्स योर लाइफ अके नाथाय जाय खामानिखौ मावब्ला जोंनि ससाइटियाव माने गोहोम गोग्लैयो जोंनि सुबुं समाजाव माने जिहेतु गोहोम गोग्लैयो बेनि सायाव बुंनांगौआ जों साफ्रोमबोनिबो रेसपन्सिबिलिटि स' द्याट्स वाइ आइ एम टकिं एबाउट द्याट जेसेबांखौ हागौ आं बेसेबां बुंगोन आरो मोनसे खोथा आं बांसिनानो ब्लग भिडिअ बानायगोन होननानै सानदों ब्लग भिडिअखौनो बांसिन बानायगोन नाथाय सम लानानै ओरैबायदि माखासे माने भिडिअफोरखौ नुयो जाय माखासे भिडिअखौ नुनानै माने गोसोआ एसे रागा जोंखाङो आरो बिनि सायाव बानायगोन होननानै सानो मानो होननानै बुङोब्ला दा भिडिअनि गेजेरजों बानायाब्ला सोरनिबा न'खराव थांनानै सोरबा बुंनो हायो नामा नङा होमबा दा भिडिअनि गेजेरजों बेखौ जुदि जों एक्सप्लर खालामनो हायोबा स्प्रेड खालामनो हायोबा आरो बेनि गेजेरजों जुदि माबा मोनसे एसे सोरनिबा गोसोआव सोलायनाय फैयोबा बे जोंनि थाखाय बिराद मोजां ना आरो ससियेल मिडिया बेनि थाखायनो नाङा फाङा फाल्तु बुस्थुनि थाखायथ' नङाना बेनिखायनो जों साफ्रोमबो एसे सोलायनांगौ सोलायनाया माने मोजां डाइरेक्सन सोलायनांगौ माने गाज्रिखौ सिनायखानानै जुदि गाज्रि डाइरेक्सनखौ माने जुदि सायख'योब्ला माने बिराद गाज्रि बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन नोंथांमोना प्लिज माने एसे गावखौनो गाव एसे माने सामलायनो नाजा नङा होमबा माने मा होनना बुङो बेखौ लागाम गैयै गराय बायदि दाजा आरो दै नङाबाथाय मानजाया मोनगोन मबे समाव सोरजों मबे पार्टिजों बहा दामनानै गोजा लाल जागोन अके पात्ता मोननाय नङा खिन्थु अके मिनिनोबो ओंखारो रागा जोंनोबो ओंखारो नङा होमबा
बेनिखायनो नोंथांमोनखौ बेखौल' बुंगोन जे नोंथांमोना बेफोरबादि आखुखौ गारनांगौ जायफोरा खारबाय बेखौथ' बुंनो थांला आं दा बिसोरथ' मोनखागोन बिसोर मोनखागोन न' डाउट बिसोर सोरजोंबा दामजाखागोन आरो न'आव होसो जाखागोन बे खारनानैसो थाखोमानो हागोन बे नङा बुहुमा माबे खनायाव खारना थाखोमागोन नोंलाय खैदिन थागोन नङा होमबा बिसोर फैखानांगोन अलरेडि न'आव खारबोखानांगोन बिसोरो न' डाउट बेनि सायाव खै बोसोर थागोन बेनि बागै जेबो ठिकाना गैया बिसोरो खारबोखानांगोन खिन्थु बेसेबां लासिं जागोन जुदि आरो खारबोफिननांगौ बेसेबां लासिं जागोन बिराद लासिं खोथा बे दा बेनिखायनो बे लासिं जायैनि सिगाङावनो नोंथाङा सानग्रो ओमफ्राय बास नोंहा जि दं बेजोंनो खुसियै था आरजिनो नाजा नोंथांनि फिसाजों लोगोसे थानायनो बा जाय हौवाफ्रा गुबुननि हिन्जाव लाना खारदों नोंथांनि बिसिजोंनो रुजु रुमु संसार जानो नाजा गुबुननि हिन्जावखौ नोजोर होनाया बिराद गाज्रि आखु दै you have to change this manner it's very bad एकदम मेन्टेलिटि क्रेक माने बेमार गोनां मानसि होनना बुङो बिदिखौ जायफोरा माने गुबुननि हिन्जावखौ बिदि गाज्रि नोजोरजों नोजोर होयो आरो लाना खारो खर'आ क्रेक बिनि मिथिबाय ना ओंखायनो बेखौ साननाङा मिथिबाय बेनो जितु आंनि बुंनो गोनां दिनैनि जितु भिडिअ बानायनाय आं बेनि सायावनो बुंगोन होनना सानदोंमोन रावा पुरा आबुङै ओंखारदोंना ओंखारा आं बेखौ मिथिया खिन्थु नोंथांमोना बुजिदों नोंथांमोना बुजिनो हाखादों जे भिडिअ आं मानि बागै बुंगासिनो दङ एबा बुंनो नाजादोंमोन दिनै बे आंनि फार्स्ट टाइम आं बेफोरबायदिनि सायाव भिडिअ बानायदों आरो नेक्स्ट टाइमाव जुदि आं बेफोरबायदि नुयोब्लाथाय आं आरो खालामबावगोन मानो होननानै बुङोब्ला बेफोरनि गेजेरजों एसे समाजखौ चेन्ज खालामनो हानायनिबो मोनसे अपसन थानो हागौ अके लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै मानो होननानै बुङोब्ला बांद्राय बुङोब्लाबो नोंथांमोना बर मोनगोन बेनिखायनो आं बेयावनो फोजोबबाय आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बेखौनो बुङो जे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आं इयुनाव फिन भिडिअ आपल'ड खालामबावोब्लाथाय नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैयो आरो नोंथांमोना नायनो हायो बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबबाय बाय